गसाइगावनि सोरखारि नङै आइजोफोरनि फसंथान बिरांगनाया निखावरि रायजोफोरनो गानग्रा जोमग्रा सि रानदों। उन्दै बैसोआव जुलि जानाय, उन्दै बैसोआव खामानि मावहोनाय, आयेन बेरेखायै आइजो फालांगि, नखरारि दावराव दावसि, समाजारि गाज्रि हुदा बायदि बिथिंखौ फोजोबस्रांनाय थांखियै हाबा मावबाय थानाय गसाइगावनि सोरखारि नङै आइजोफोरनि फसंथान बिरांगनाया दिनै गानग्रा जोमग्रा सि राननाय हाबाफारि लायो। गसाइगाव नोगोरनि एसे जानथायाव थानाय गुमा हाग्रा ओनसोलनि सत्यपुर गामियाव दिनै सोरखारि नङै आइजो फसंथान बिरांगनानि बानजायनायाव निखावरि नखरनि सुबुंफोरनो गानग्रा जोमग्रा सि राननानै होयो। मख'नो गोनां बाथ्रादि सोरखारि नङै आइजो फसंथान बिरांगनानि बेफोरबायदि सुबुं अनसायनाय हाबाफारि लानायखौ मोजां मोननानै समाजनि मोजां हामलायगिरि गोबां सुबुङा गानग्रा जोमग्रा सिफोरखौ दान होयो। बिरांगनानि गानग्रा जोमग्रा सि दान होनायखौ ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे उन्दै उन्दै खुदियाफोरा गावसोरनि गोनांथि बायदियै सिफोरखौ लायो। फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायजेननाय गानग्रा जोमग्रा सि दान होनाय हाबाफारियाव सत्यपुर गामिनि गामिगोरा एबा गावबुरा सलेन हेम्ब्रम, सत्यपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मेथियास टुडु, आखान्थि फोरोंगिरि कमल कुमार साहा, बिरांगना सोरखारि नङै आइजो फसंथाननि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोर फारियै माहिमति ब्रह्म, दीपिका नन्दि, प्रभासि रय, दैजि दास, पिंकी देबनाथमोनजों लोगोसे समाज सिबियारि तेरेसा मुर्मु, बोसोनगिरि मृणाल कलिता, राजनयन ब्रह्म आरो शंकर चौधुरी मोना बाहागो लायो। আজি আমি সত্যপুৰ গাঁৱৰ একদম ভিতৰ অঞ্চললৈকে আহিছোঁ কিছুমান কাপোৰ বিতৰণ কৰিবলৈ। কাপোৰ বিতৰণ ঠাণ্ডাত মানুহখিনিয়ে কষ্ট পাই আছে দেখিছোঁ। বহুত মানুহৰ সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী ঠাণ্ডাত কাপোৰ নাই, বহুত মানুহে চিঙা ফটা কাপোৰ পিন্ধি ঘূৰি থাকে। গতিকে আমি ভাবিলোঁ অকণমান কাপোৰ গোটাই মেলি পেলাই আমি ভাবিলোঁ হেৰি কৰোঁ, মানুহখিনিক যাতে আমি দিব পাৰোঁ কাপোৰখিনি। ল'ৰা বুঢ়া মহিলা মানুহ সৰু বাচ্চা আমি সকলো। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना, जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।